이후에 많은 소리들 몰라. 비코. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि रजे अफिसियेल चेनेलाव गासैखौबो बरनाय थाबाय ज' लोगोफोर दिनै हेपि बिश्वकर्मा फुजा लोगोफोर जोंहाबो दिनै बावनो थियारि खालामदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम ओरैनो बावना दोननो नागिरदों आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम आं स्टार्ट खालामनोसै थ' लोगोफोर बाथौआव आङो आलारि बाथि लगायग्रोना लाबाय आरोना ओमफ्राय बेनि उनाव आफा बिश्वकर्मायावबो बावनोसै आरोना लोगोफोर लिरनायानो नांफा माफासो लिरबाय नांनायखौ मोजां नुदों बुरजा लानांगौ आखिनायाबो नै मा आखिनाय होनो इखौ बिश्वकर्मानि सिम्बल बिश्वकर्मानि सिम्बुनो नैबेयाव फिथाइ सामथाइखौ हानानै दोनजोब्बाय आरोना मेथाइफोरा दंजोबो इयाव सानासो जानो लुगैथारबायमोनलै लोगोफोर माबा पुर'हितानो दाबो फैला जोंहानाव नै लास्टसो जाबाय बबे बिबार होनायाव इयो लानोसै आं नोंसो सानोखि हाबा जाहांनाय बायदिसो दादिया मालाय साजायगासिनो दं मयमा दाउ बिमा थिखोनो लाबोदो होननायखौ बोरैबा खोनाथारदोंहाय जमुरा जागोन थिखोनो नै दिउरि सानैया दासो सफैदो आरोना लोगोफोर खोमसिसिनदों मिस्टि करबाय बुब्रा आयंआ गासिखौबो खालामजोबबा जागोन ना नै जानो आथुर जाथारबाय फुरला जोब्बाय माथो नोंनालाय गेदेरफोरनालाय Hey guys, दिनै जोंनि उदयपुर गामियाव रजे बिबोनांनि न'खराव बिश्वकर्मा फुजा फाथिदोंमोन बेनिनो मोनसे क्लिप रायजोफोर बोरै नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो नोंथांमोनखौ बेखौनो खावलायो जे लाइक एन्ड कमेन्टखौ खालामनो दाबाव जोंना बिबोनांनि फिसाया नै नोंथां बिनिनो बिथांनिनो चेनेला नैबे गेदेरा बिजावजालि गेदेरा ओमफ्राय नै ना जोंना नै बिथाङानो फुजारिया उदयपुर गामिनि गाहाय जोंना गोथारिया बिथाङानो बिथांलाहानि न'खरनि बिश्वकर्मा माला गानहोनो गोनां बेफोरनो गंसे गंनै गंथाम गंब्रै आदि आथिं मिचुलायदों क्या बोल रहा है मेहर क्या बोल रहा है हिंदी बात कर रहा है विकी Bian 네 बिश्वकर्मानि जोंहा रजे उन्दैफोरखौ गेदेरफ्रा खादोनो बिराद मानियो बिसोरो ट्रेक्टर दं फुजारिया खाना होदो हाय गुड मर्निं लोगोफोर एभ्रिवान लोगोसे मानसिफोर जिरायनानै दं नै एकदम
जिरायनानै दं आरो गासैबो नै दानि बेयाव बाबाखौ खानो नागिरदों नै नोंनालाय इमा थ' लोगोफोर खुलुमखांबाय आरोना खुलुमखांनानै दायो देउरिफोरखौ मान लासिगोन आरोना लोगोफोर खुलुमसिगोन नै माला गानहोबाय गिदिरफ्रा गारिफोराव ओइ सिमि अ इदिनो ओइयाव खाना दोनथ'दो ओइयाव गेजेराव इयाव नङा गाहायाव खाबाबो जायो गोदोनायाव ओं इयाव खाबाबो मोजां जायो इयाव अ इयाव खाबाबो जायो थालिर राननो फैबाय नो थाइसे थाइसे होजोब्बायनोबो नै मादि मादि जाजोबखो बोरलाबजोब्बाय नै साना जाबाय आरोना लोगोफोर साना जाबाय साना जानायखौ लानांगौफ्रा इखौलाय मानो होदों होमबालाय बिखौ फुंनिफ्राय नोङालाय मा फुंनिफ्रायनो हेबफैगासिनो दं नै जा गेदेरफ्रा माने एकदम लोगोफोर आलासिफोर फैनायखौ देखायनाय जादियासै आरोना खामानि मावनायाव नै गोलोमस्रावजोब्बाय मोनालायबाय आरोना साफा सुफा खालामनायाव मानायावनो नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामबाय आंखौ बयबो सापर्ट खालामगोन होननानै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय